मोनसे ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय ओमफ्राय आंनि भिडिअआ जाहैबाय 14 नभेम्बर बर' साहित्य सभानि जोनोम साननि बागैनो जायनाखि मैयाबो आं हगारदोंमोन ओमफ्राय बिनिनो ससे आरो मैया लावद्राय जानायखाय आं हगारजोबाखैमोन ओंखायनो दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों आरो लोगोफोर फार्स्ट बड'लेण्ड महाउत्सव जायनाखि दिल्लीयावहाय खुंफुंजानानै थांबाय मोजाङैनो मोजां जाफुंसारबाय प्रग्रामा लैहोरैनो गाजा गोमजायैनो लोगोफोर थ' बिनि बागैनो नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना अननानै अनसायबानो जाबाय आंनि भिडिअखौ थ' बिदिब्ला लोगोफोर बे भिडिअखौथ' आं डाइरेक्ट लानाय जायाखै आं मैयानि ब्लगावबो खोन्थाखानाय जादों बेखौ आंनि फादारा ओमफ्राय माखासे लोगोफोरनिफ्राय आं मोनदों आरो थ' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामफिनबावनोसै आरोबाव अननानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आं सानो बा फोथायो आरोना जे माने बड'लेण्ड महोत्सवनि गेजेरजों फैगौ समाव बर' हारिया मुलुगाव आरो भारतआवहाय गोजौसिन सिनायथि मोननो हाबावगोन होननानैहाय जाय सिनायथिया जोंनि जाखांफुबोनाय बर' इयुन जोलैफोरखौ गोग्गो आरो गेरेमसा हारि दानायाव थुलुंगा आरो हेफाजाब होगोन होननानै थेंक इउ आरो रोजा रोजा साबायखर बड'लेण्ड महोत्सव खुंगिरि मानाव गेदेर बिथांमोननिसिम जय बर' हारिनि
नायलाय बेसेबां मोजां समायदों जोंनि ट्रेडिशनेल सालजों बर' दख'नानि जि दानायखौ लोगोसे इन्दि जिजों बानायनाय सुनाय गानग्रा जोमग्रा ड्रेसफोरखौहाय नायलाय लोगोफोर थारैनो नेशनेल केपिटेल निउ दिल्लीया समायफ्लेजोब्बाय बर'नि आर'नाइ दख'ना जोमग्राजों ट्रेडिशनेल मोसानाय दामनाय देनायजों आरोना बागुरुम्बा जायनाखि बयनिबो गोसोखौ बोनो हायो आरोना इट्स रियेलि फिल्स इमेन्स प्राउड टु बि बर' आंनि बे भिडिअ होनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा अननानै गावनि असे साननानै निमाहा हो आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो जोबजासिम नायनायनि थाखाय हाजार हाजार धन्यबाद नोंसिनिसिम गावखौनो गाव बिराद प्राउड फिल खालामो ना लोगोफोर जों बर'